खुलुमबाय, गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 6 मार्च शुक्रबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दङ मेष राशि। गोसोनि गोजोननायखौ मोननो हास्थायगोन, गोजान जायगायाव दावबायहैनो लुबैगोन। वृष राशि, लामा ससेयाव आन्दायनांनो हागौ, गोसोआ जोबोरैनो जिंगायाव गोग्लैगोन। मिथुन राशि, उसु खुथुजों साना बारलांगोन, जेरावखि थाया गोजोन गैयै जागोन। कर्कट राशि, धोन आरजिना लानो खाबु मोनगोन, नोंथांनि थाखाय मोजां सान। सिंह राशि, बेफार फालांगियाव खहा गोनां सान जागोन, थाखानाय रांखावरि खहा जागोन। कन्या राशि, गोसोआव गोग्गो साननाय हनाय सोमजिगोन, मोजां हाबा मावफुंना होनो हागोन। तुला राशि, अहंखार साननाया जिउआव फोजोबस्रांनाय लाबोनो हागौ, सांग्रां जाना थानांगोन। वृश्चिक राशि, माबा मोनसे मोनगोननि आसा सोमजिगोन, गोसोआ खुसि जागोन। धनु राशि, रांखावरि आरजियोब्ला गोबां मुलाम्फा जागोन, मोजां सान। मकर राशि, देहायाव सानाय सुनाय सोमजिनो हागौ, देहाखौ लाना असान्थि जाबाय थागोन। कुम्भ राशि, बायदि जेंना जेंसिजों मोगा मोगि जानो गोनां जानो हागौ, गाज्रि सान। मीन राशि, गोसोनि हास्थायनायखौ मोनफुंनो हागोन, खुसिजों साना बारलांगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।